वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गोजाम बर' थुनलाइनि सायाव माखासे सोंथि आरो फिननायफोर फोरमायना होनो आखायाव लादों। लोगोफोर, गासै बावहाय आं 40तानिबो बांसिन सोंनाय आरो फिननायजों लोगोसे नोंथांमोननो फोरमायनानै होनो आखायाव लादों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बर' थुनलाइनि सोमोन्दै मिथिनो गोसो दङ, नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन आरो मिथिनो लानो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, अब्लासो गासैबोनि सोंनायनि फिननायखौ आरो आबुङै मिथिनो मोननाय जागोन। फैदो अब्ला लोगोफोर, जों सोंनायखौ जागायदिनि आरो फिननायखौबो आं लोगो लोगोयैनो खिन्थालांफानो आखायाव लानाय जादों। दा बे हिसाबै गिबियावनो दङ, बर' थुनलाइनि बिफाया सोर एबा बर' थुनलाइनि बिफा होनब्ला सोरखौ मिथिनाय जायो? फिननाया जागोन सोर? रेभारेन्ड सिडनी एन्डेल। दानिया नैथियाव दङ, बर'नि गिबि बिजाबनि मुङा मा आरो बेयो माब्ला नुजादोंमोन? बर'नि गिबि बिजाबनि मुङा जाहैबाय बर'नि फिसा अ आयेन आरो बेयो 1915 मायथाइयाव नुजादोंमोन। आरो दंबावो बिनिनो सोंनाय, बर'नि फिसा अ आयेन बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? दानिया बिनि फिननाया जाहैबाय 1912 मायथाइयाव दाजानाय हाब्राखात बर' सन्मिलनी आफादा बे बिजाबखौ दिहुनदोंमोन आरो बे बिजाबनि सुजुगिरिफोरा जादोंमोन गंगाचरण कछारी आरो नरपति कछारी। दानिया दङ सोंनाय, बर'नि नैथि बिजाबा मा ओमफ्राय बेखौ सोर आरो माब्ला सुजुदोंमोन? फिननायाव दङ, बर'नि नैथि बिजाबा बाथुनाम बैखाखुनि गिदु। बेखौ सुजुदोंमोन प्रसन्न कुमार बर' खाख्लारिया 1919 मायथाइयाव। बेनिफ्राय दङ, बिबार लाइसिखौ सोर आरो माब्ला सुजुदोंमोन? बिबार लाइसिखौ सुजुदोंमोन सतिश चन्द्र बसुमतारी 1920 मायथाइयाव आरो बेखौ आखाइजों लिरदोंमोन 1920 मायथाइयाव। बेनिफ्राय 1924 मायथाइयाव साफायनानै दिहुननाय जादों। बेनिफ्राय दङ, खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सानै सुजुगिरिफोर सुजुदों। बिसोरो जाबाय रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म आरो बेखौ 1923 मायथाइयाव सुजुदोंमोन। बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सोर आरो माब्ला सुजुदोंमोन? बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइ बिजाबखौ मदाराम ब्रह्मआ सुजुदोंमोन 1926 मायथाइयाव। दानिया दङ, गिबिसिन थुनफावथाय बर' थुनफावथाय बिजाबनि मुङा मा आरो बेखौ सोर सुजुदोंमोन आरो माब्ला सुजुदोंमोन? गिबिसिन बर' थुनफावथाय बिजाबनि मुङा जाहैबाय नाला बुहा। बेखौ सुजुदोंमोन सतिश चन्द्र बसुमतारीया 1919 मायथाइयाव। बेनिफ्राय दङ, सोर बर' लिरगिरिखौ रन्दिनी फाग्लि होननानै मिथिनाय जायो? फिननाया जाहैबाय रन्दिनी फाग्लि, बे लाखोमानाय मुं, बे जाहैबाय सतिश चन्द्र बसुमतारीनि मोनसे लाखोमानाय मुं। अदेबानि सतिश चन्द्र बसुमतारीखौनो रन्दिनी फाग्लि होननानै मिथिनाय जायो। बिनिफ्राय दङ, मदाराम ब्रह्मनि बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सोर इंराजियाव राव सोलायदोंमोन, जायनि गेजेरजों बिथाङा पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादोंमोन? बे जाहैबाय मनरन्जन लाहारी। बिथाङा बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ इंराजियाव राव सोलायदोंमोन आरो 1988 मायथाइयाव बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। बेनिफ्राय दङ, एन आउटलाइन ग्रामार अफ द कछारी लेंगुवेज मुंनि बिजाबखौ सोर लिरदोंमोन आरो माब्ला लिरदोंमोन? बे लिरगिरिया जाहैबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेल 1884 मायथाइयाव। बेनिफ्राय सोंनाया दङ, द कछारीज बिजाबखौ सोर लिरदोंमोन आरो माब्ला लिरदोंमोन? बेनि लिरगिरियाबो रेभारेन्ड सिडनी एन्डेल, बेखौ 1911 मायथाइयाव लिरनाय जादों। दानिया आरो बिनि मोनसे सोंबावनाय, ए कालेक्शन अफ कछारी फक टेल्स एन्ड राइम्स बिजाबखौ सोर लिरदोंमोन आरो माब्ला लिरदोंमोन? बेनि लिरगिरिया जाहैबाय जे.डि. एन्डारसन आरो बेखौ 1894 मायथाइयाव लिरनाय जादोंमोन। दानिया एन्डेल मुगा बुंब्ला बबेखिनि समखौ जों मिथिनो मोनो? बर' थुनलाइनि जारिमिनाव एन्डेल मुगा बुङोब्ला 1884 मायथाइनिफ्राय 1920 मायथाइसिम, अर्थात बिबार लाइसि सुजुनायसिम, आरो 1884 जाहैबाय एन आउटलाइन ग्रामार अफ द कछारी लेंगुवेज बिजाब लिरजेननायनिफ्राय जागायजेननानै बेखिनिसिम, बेखौ एन्डेल मुगा होननानै बुंनाय जायो। फारसेथिंजाय बिबार मुगा बुंब्ला बबे समखौ मिथियो? बिबार मुगा बुंब्ला बिबार लाइसि लिरजेननाय 1920 निफ्राय 1952 मायथाइनि बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायसिम मा लादों? बिबार मुगा लादों। अलंबार लाइसिखौ सोर सुजुदोंमोन? बेनिफ्राय दङ, सोर सुजुदों? प्रमद चन्द्र ब्रह्म। हाथरखि हाला लाइसिखौ सोर सुजुदोंमोन? बेनियाबो प्रमद चन्द्र ब्रह्म। जेन्थखा लाइसिखौ सोर सुजुदोंमोन? बेनिया सतिश चन्द्र बसुमतारी।
बेनिफ्राय बर'नि गिबि रमान्टिक खन्थाइगिरिया सोर आरो खन्थाइनि मुङा मा? बर'नि गिबि रमान्टिक खन्थाइगिरिया जादों रुपनाथ ब्रह्म आरो बेनि खन्थाइनि मुङा जादों आंनि खैना। बे दानिया बर'नि गिबिसिन सुंद' सल'आ मा आरो बेखौ सोर लिरदोंमोन? बर'नि गिबि सुंद' सल'आ जादों आबारि। बेखौ लिरदोंमोन ईसान चन्द्र मुसाहारि बिथाङा। गोजाम मुगानि देरसिन बर' रमान्टिक खन्थाइगिरि सोरखौ बुङो? अब्ला बेबो माबि ईसान चन्द्र मुसाहारि। आरो फारसेथिं जाय दंबावो बर'नि जन किट्स सोरखौ होननानै बुंनाय जायो? अब्ला बेबो ईसान चन्द्र मुसाहारि बिथाङानो। बिनिफ्राय बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबाव मा मा खोन्दोफोर दं? बे जाहैबाय बर'नि गुदि आरो सिबसा बिजाबाव मोननै खोन्दोफोर दङ। सिबसा बाहागोनि माखासे खन्थाइफोर आरो आरज बाहागोनि माखासे खन्थाइफोर। बेनिखायनो सिबसा आरो आरज मोननै खोन्दो बेयाव दङ। गाम्बारि सिख्ला थुनफावथायखौ सोर लिरदोंमोन? गाम्बारि सिख्ला थुनफावथायखौ अनिराम बसुमतारिया बिथाङा लिरदोंमोन। बिनिफ्राय दङ बर' थुनलाइ आफादा माब्ला आरो बबेयाव दाजादोंमोन? बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव चिरां जिल्लानि दानि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव दाजादोंमोन। बै समाव अब्ला बियो क'क्राझार जिल्लामोन आरो धुब्रि जिल्लामोन। बै समाव धुब्रिमोन, बिनि उनाव क'क्राझार जाबाय, बिनि उनाव दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव। बर'फोरखौ सोर एनिमिस्ट एबा भुत भेदा फोथायग्रा होननानै बै समाव बुंलांदोंमोन? अब्ला बेयो सोर? रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा बुंलांदोंमोन। दानिया बर' थुनलाइनि गोजाम मुगाखौ माब्लानिफ्राय माब्लासिम हमनाय जादों? अब्ला बर' थुनलाइनि गोजाम मुगा होनोब्ला 1920 निफ्राय 1952 मायथाइसिम बे बिबार मुगाजों एखेयानो। आरो फारसेथिं गोदान मुगा होनोब्ला माबाखौ बुजियो? गोदान मुगाया जाहैबाय बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय 1952 निफ्राय आथिखालसिमखौ गोदान मुगा होननानै बुंदों। नाथाय आथिखालखौ खायफाया पस्ट मडार्न एबा गोदानथियारि मुगा होननानैबो बुंनो नागिरो। गोजाम मुगानि गोख्रों रायथाइगिरि सासे दङ। बिथांनि मुङा मा? बिथाङा जाहैबाय आनन्दराम मसाहारि। बिथाङा गोजाम मुगायाव हाथरखि हाला लाइसियाव रायथाइफोर लिरनानै गोजाम मुगायावनो रायथाइनि थाखोखौ गोजौ फारसे लांखादोंमोन। बेनिफ्राय आं जोबथा सोंनाय हिसाबै नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों, बिबार लाइसियाव मोनबेसे बिसान नुजादोंमोन? बे जाहैबाय बिबार लाइसियाव गासै दानब्रै एबा खेबब्रै लाइसि बिसान नुजादोंमोन। दा बेखिनि लोगोफोर, अब्ला नोंथांमोना जानो हागौ बर' थुनलाइनि गोजाम मुगायाव रनसाय जानाय एबा बर' थुनलाइनि गोजाम मुगानि गोबांथार मिथियाखैब्लाबो खावसेनि बारा एबा जा सोंथिफोर जाथावगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय। दा बेखौ आं आसा खालामदों नोंथांमोननि गियानखौल' बारायहोनायजों नङालासिनो बेयो मालाबा नोंथांमोननि बबेबा आनजाद, बबेबा सोरनिबा सोंथि बायदिसिनायाव बे भिडिअ'आ नोंथांमोनखौ एसेबाबो हेफाजाब होगोन होननानै आं सानदों। बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअ'खौ लाइक खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ'खौ थाबैनो मोनबाय थायो। गोजोन्थों।